हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जे बयसो नोंथांमोननो मोनसे एसएससि नि माखासे 10,000 मोनगोन होननानै अमृत बिक्स' आन्दलननि आन्दाराव जा नोंथांमोननो मोनसे भिडिअ एबा शर्ट लिस्ट जानाय नोंथांमोननिसिम भिडिअनि गेजेरजों आं शेयार खालामदोंमोन। बेवहाय नि सायाव माखासे कुइसन खालामदों जे डिस्ट्रिक्टआनो नुजोबाखै एबा जोंनि एसएससि नि नामा एबा नाम लिस्टआ फैयाखै, जों माबोरैहाय नुगोन क्लियार बेहाय डाटा ओंखाराखै नामा, बेफोरबायदि कुइसन खालामदों। बेनि सायाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना क्लियार खालामनानै लानो हागोन जे दायो बेवहाय गासिखौबो नुजोबनाय जायो। जोङो बेनि माखासे स्टेपफोरखौ नोंथांमोना नायसनाखै, आङो बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामगोन। दायो बे फैसाखौ नोंथांमोना सोंदों जे अमृत बिक्स' आन्दलननि आन्दारावनो 10,000 दंखायोमोन नामा होननानै। बियो नङा, माने सीएम बिथाङासो बेखौ इनक्लुड खालामदों, बे 10K खौ इनक्लुड खालामफादों दे बेवहाय एसएससि नि थाखाय बिनि थाखाय माने बेखौ इनक्लुड खालामफानाय जादों जे अमृत बिक्स' आन्दलननि थाखाय माने बेनि मेन एमाउन्टआनो जाहैबाय स्टेप बाय स्टेप फारि फारिसोमोन। बेहाय 100, बिनिफ्राय 200, बिनिफ्राय 300, बेहाय माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन दङ, बेनि गेजेरजों सार्भे जायोब्ला मोनबाय थागौमोन। दायो बेयो जाहैबाय एसएससि ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुपनि बेयो जाहैबाय मोनसे इनक्लुड खालामफानाय एबा इनक्लुडिं खालामनानै बिथाङा मोनसे एनाउन्स होफादोंमोन। बेनि गेजेरजोंसो जों मोनगोन एबा सर्ट लिस्टआ फाइनेलि फैबाय आरो जायफोर नोंथांमोना फैयाखै बेबो फैगोन, लासैनो फैगोन। जों बिनि माखासे डिस्ट्रिक्ट एबा बिनि रिभिनिउ एबा ब्लकफ्रा ओंखारजोबाखै होननानै बुंदों, नाथाय गासिबोखौबो जों मोननो हायो। जों बिनि स्टेप प्रसेसखौ जोङो मोनथिनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना नायदो। दायो आं अफिसियेल साइटआव दंफैखायो। दायो जों क्लिक खालामगोन आसाम स्टेट, बेवहाय क्लिक खालामनानै होदो। बेनिफ्राय स्टेटनि उनाव जोङो मोनसे ब्लक फैगोन एबा डिस्ट्रिक्ट फैगोन। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट जुदि नोंथाङा बेहाय नुनो मोन्दों 10थाल' डिस्ट्रिक्ट फैदों, बेहाय जों बेखौ मा खालामनो हायो, गाहायाव नुनो मोन्दों बेहाय मोनसे 1, 2, 3 बेहाय नुनो मोन्दों नोंथाङा 1, 2, 3, 4था स्टेपसिम एबा 4 फेजसिम बेहाय जोङो नुनो मोनगोन डिस्ट्रिक्टआ ओंखारगोन। नोंथाङा नेक्स्ट खालामनानै होयोबानो जों मोनबाय थानो हागोन। नेक्स्ट खालामबाय, बे 2 फेजसिम थांबाय नै, आरो नेक्स्ट एगेन नोंथाङा टाइप खालामोबा नेक्स्ट क्लिक खालामोबा आरो 3 फेजसिम बे सौहैगोन। बेबायदिनो नोंथांनि माखासे डिस्ट्रिक्टफोरखौ नांगौ बादि बेहाय मोनजोबनो हानाय जागोन आरोना। जोङो बिदिनो जोङो नायगोन, जिखुनु जा नोङो मोनसे क्लिक खालामबाय, मोनसे डिस्ट्रिक्टआव जोङो हाबनि, बेहाय जाहैबाय जोङो मोनसे डिस्ट्रिक्टआव जों हाबनोसै, बेहाय हाबनानै नायनोसै। दानिया डिस्ट्रिक्ट क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो ब्लक मोनबाय, ब्लकनि सिङाव जोङो हाबनोसै, मोनसे जायखिजाया ब्लकनि आन्दाराव नायगोन। ब्लकआबो बेवहाय मोनसे दङ, मोनसे पेजआवनो दङ आरोना, मोनसे पेजआव जे चिरांनि सिङाव हाबबाय नालाय, बेहाय चिरांनि सिङाव हाबबाय नालाय मोननैल' ब्लक बेहाय नुजानाय जाबाय आरोना। जुदि ब्लकआ दंबावोबा बेहाय नुजागौमोन 1, 2, 3 पेज बेहाय माने थागौमोन आरोना। 1, 2, 3 बेहाय 4 पेजसिमबो थानो हागौ जुदि दंबावोब्ला। बेहाय डिस्ट्रिक्ट बे चिरांनि आन्दाराव मोननैल' ब्लक दंखायो, बेहाय मोननै ब्लक ओंखारनांगौ जादों आरोना बेहाय, एबा मोननै ब्लक बेहाय जोङो नुनो मोनबाय। बेहाय दंबावोब्लानो बेहाय मोनबावगौमोन 2, 3 बेहाय पेज मोनबावगौमोन। दायो मोनसे ब्लक जों क्लिक खालामबाय, क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो बेबादि मोनसे इन्टारफेस फैबाय। बेयो जाहैबाय ग्राम पन्सायतनि नाम। बेहाय ग्राम पन्सायतनि नामा टटेल बेहाय बेसेबां ओंखारदों, बेहाय 10था बेहाय ओंखारदों। बेनिफ्राय आरो दंबावो, जों बेखौ नुनो मोन्दों बेवहाय 3था पेज दंबावो, जों बे 1नि सिङाव नुनो मोन्दों 10था। बेनिफ्राय 2, 3 दंबावो, जों बेखौ क्लिक खालामबानो आरो ओंखारबावगोन बेहाय, आरो जों क्लिक खालामबानो आरो ओंखारबावगोन आरोना। जों थिग बेबायदिनो जों नायनो हायो मोनसे जिखुनु जा ग्राम पन्सायतखौ क्लिक खालामबाय। दानिया ग्राम पन्सायतखौ क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो मोनसे मा नुबाय, भिलेज नुबाय आरो नोंथांमोना बेहाय भिलेज, बेहाय टटेल बेसेबां भिलेज दङ बेयाव ओंखारजोबगोन। बे ब्लकनि आन्दाराव बेसेबां भिलेज दं बे ओंखारजोबगोन आरोना। बेहाय जुदि नोंथाङा भिलेजखौ नोंथांनिखौ मोनाखैब्ला नोंथाङा बेहाय नेक्स्ट दङ, बे नेक्स्टआव क्लिक खालामबावबानो नोंथाङा मोननो हागोन, नोंथांनि गोनांथि जानाय भिलेजखौ मोनगोन आरोना। दायो मोनबाय, भिलेजाव क्लिक खालामबाय। भिलेजाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा नोंथांमोननि एसएससि नि नाम एबा ग्रुपनि नामखौ बेवहाय श' जागोन। दानिया ग्रुपनि नामा बेहाय श' जाबाय नै गासैबो। जुदि नोंथांनि ग्रुपनि नामा बेहाय श' जायाखै एबा नोंथाङा नागिरनांगौ, अब्ला नोंथाङा बेहाय नेक्स्टआव थुबावदोलाय। नेक्स्ट 1, 2, 3 बेहाय दङ, 2, 3 दंबावो। नोंथाङा बेहाय क्लिक खालामनानै नोंथाङा नागिरनो हागोन नोंथांनि माखासे ग्रुपनि नामखौ। बेहाय जेरैहाय दङ, जोङो नुनो मोन्दों
निजोम SAC फानबारि बाजार माइनाव SAC बेफोरबायदि बेहाय केटेगरि वाइसै नोंथांमोना रानदों बेहाय दिन्थिदों बेसेबां जन केटेगरि ST ना SC ना OBC बेखौ बेहाय नुनो मोनो आरो नोंथांमोनहा ग्रुपआव मा दङ जोङो बेहाय नुनो मोनदों निजोम बेहाय OBC केटेगरिनिबो दङ आरो ना नोंथांमोना फाइनाली बेफोरबायदिनो नायनो हागोन जानो हागौ नोंथांमोना बुजिनो हाबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आसा खालामबाय दायो बिनि माखासे अफिसियेल साइट एबा वेब पेजखौ जों बोरै मोनदों बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाफिनगोन एबा सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोना नुनो मोनखागोन दायो बेक खालामनोसै नोंथांमोना बेबायदि जायखिजाया मोनसे ब्राउजार लादो बिनिफ्राय SAC लिस्ट बेबायदि मोनसे टाइप खालामनानै सार्च खालामनानै नाय अब्लानो नोंथांमोना बिदि मोनसे अफिसियेल साइटखौ मोननो हागोन आरोना अब्ला नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुयोब्ला बेहाय SAC रिपर्ट नुनो मोनदोंना NRLM बेहाय नोंथाङा क्लिक खालामब्लानो जोंनि बे गुबै पेज एबा वेबसाइटखौ जोङो मोनफिननो हाबाय आरो नै बेबायदि अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बुजिबाय जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम नोंथांनिसिम आंनिफ्राय फिसा रिक्वेस्ट आरो बेफोरबायदि माखासे इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोनहा मोनबाय थागोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन